बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। PM कुसुम बिथांखिनि गेजेरजों आबादारिफोरनि थाखाय खाबु गोनां बिथांखि बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि बाल्टिपार गामियाव तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मिशन बिकल्पनि गेजेरजों गामियारि ओनसोलनि आबादारिफोरनो खाबु होनाय थांखिजों सलारजों दै जगायथायनि राहाखौ बेखेवनानै होयो। आसाम गोहो जौगाखां एजेन्सि AEDA मिरु सरकारजों जागायजेननाय आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय गोहो संरैखाथियाव गोसो होनाय बे थांखिखौ आसामनि बिरोंदामिन आरो बिफानारि मन्त्रि केशव महन्तनि नुजाथिनायाव PM कुसुम बिथांखिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारिखौ बेखेवनाय समाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', MLA जलेन दैमारी, आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड एनभायरनमेन्ट काउन्सिल बिफाननि सामलायगिरि डक्टर जयदीप बरुवा, नाबार्डनि गाहाय मावफुंगिरि लकेन्द्र दास, तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रबर्ती, GVM आरो सेल्क' फाउन्डेसन बायदि गावारि आफादफोरनि थान्दैफोरा बाहागो लानायनि गेजेरजों बाल्टिपार गामियाव बेखेवनाय जायो। बेखौ मिजिंथिनाय जादों दि रायजोनि गोबां आबादारिफोरा सोमखोर आबहावाखौ फोजोबस्राङाजासे सानखौरां गोहो सलार सिस्टेमनि गेजेरजों खामानि मावनानै गाहाय मन्त्रि आबादारि गोहो जौगाथाय बिथांखिनिफ्राय गोबां मुलाम्फा जागोन। रायजोनि 4,000 गामिफोरावनो आबादारिफोरनि सुबिदानि थाखाय बे बिथांखिनि गेजेरजों सलारनि गेजेरजों दै जगायथायनि राहाखौ मोननो हागोन होनना फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथियो दि बड'लेण्ड हालामाव आबादारिफोरनि जौगाथायनि थाखाय गोबां बिथांखिफोरखौ आजावदों। बे बोसोराव 1,80,000 आबादारिफोरनो बायदि रोखोमनि जोलैफोरनि बेगरफोरखौ राननाय जादों। बिटिआरनि मोन 420 VCDCआवनो अर्गेनिक प्रडाक्शन आरो ट्रेनिं सेन्टार खालामनानै आबादारिफोरनो सुबिदा होनो थांखि लानाय बाथ्राखौ फोरमायथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डाঙৰীয়াই PM কুসুমৰ জৰিয়তে ক্ষুদ্ৰ খেতিয়কসকললৈ যি জলসিঞ্চন আঁচনি আগবঢ়াইছে সোলাৰৰ জৰিয়তে আমি অসমত 4,000 টা এনেকুৱা আঁচনি ৰূপায়ণ কৰিছোঁ। তাৰে আজি প্ৰথম 10টা তেনেধৰণৰ সোলাৰ পাম্পৰ কাম আমাৰ ইয়াত তামুলপুৰ জিলাত আজি সম্পূৰ্ণ হৈছে আৰু তাৰ শুভ উদ্বোধন কৰা হৈছে। ইয়াৰ দ্বাৰা যথেষ্টখিনি ৰাইজ উপকৃত হ'ব। এইকাৰণেই হ'ব তেওঁলোকৰ ভৱিষ্যতে কোনো খৰচ নোহোৱাকৈ 5 বছৰৰ সম্পূৰ্ণ মেইনটেনেন্স ইয়াত থাকিব। তেখেতসকলে পানী পাবলৈ সক্ষম হ'ব। গতিকে আজি আমাৰ গোটেই ৰাজ্যখনৰ হৈ আমি ইয়াতে আৰম্ভ কৰিছোঁ। আমি আশা কৰিছোঁ আমাৰ তামুলপুৰ জিলাৰ খেতিয়কসকলেই নহয় গোটেই ৰাজ্যবাসীয়ে ইয়াৰ পৰা উপকৃত। আমি এটা মিত্ৰজোঁটত আছোঁ, জোটবন্ধনত BJP, UPPL, AGP, জনশক্তি আমি সকলোবিলাক। গতিকে এইটো এতিয়ালৈকে তাৰ মজিয়াত ইতিমধ্যে কেনেধৰণে নিৰ্বাচনটো পৰিচালনা হ'ব আলোচনা হোৱা নাই। নিশ্চয় আমিও ইয়াৰ অংশীদাৰ হ'ম। নিশ্চয় এতিয়া আলোচনাৰ থল আছে। ইয়াৰ ভিতৰত এটা সমাধান সূত্ৰ ওলাব। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইড হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।